खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 4 मार्च समबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं, लिसा नार्जारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। माबा मोनसे मुवा खहा जानो हागौ। एसे थाल लानानै सोलिनाया गाहाम जागोन। वृष राशि। बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाया बांगोन। रंजा खुसियै समा बारलांगोन। मिथुन राशि। गावनि अहंखारनि थाखायनो खैफोदाव गोग्लैनो हागौ। गाज्रि सान जागोन। कर्कट राशि। नोंथाङा गावनि नाजानायनि फिथाइखौ मोनफुंनो हागौ। गोसोखौ जोबोरैनो गोजोननाय मोनगोन। सिंह राशि। नोंथांनि जौगानायखौ सुथुरा मेगन सानो हागौ। सांग्राङै थानाया गाहाम जागोन। कन्या राशि। माबा मोनसे खामानि मावनायाव गुबुननि थुलुंगा मोननो हागौ। गोजौ फारसे आवगायलांनो हागोन। तुला राशि। नोंथाङा गुबुनजों फानदाय जानो हागौ। खैफोदाव गोग्लैनो हागौ। गाज्रि सान। वृश्चिक राशि। बेफार फालांगि बायदि खालामोब्ला मुलाम्फा गोनां जागोन। रांखावरि आर्जिना लानो हागोन। मोजां सान। धनु राशि। नोंथाङा बहाबाफोर थांनो खाबु मोननो हागौ। गोसोखौ रंजाखांनाय मोनगोन। मकर राशि। नखराव फिसा मोननो हागौ। रंजा खुसिनि सान जागोन। कुम्भ राशि। गोजान जायगायाव दावबायहैनो खाबु मोननो हागौ। गोसोआ गोजोननाय मोनखांगोन। मीन राशि। बिसि फिसायनि गेजेराव नांलायनाय सोमजिनो हागौ। नखरा सान्थि गैयै जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। दानिया फैदो नोंथांनि फान्जामुथिखौ बड'लेण्ड बुब्लिनि हेफाजाबजों मिथिना लानि। मोनसे फोसावथाय। 2024 निफ्राय 2025 मायथाइनि ड्रिम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिच सेन्टारनि मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय एबा देबोरगाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों नांजाबनाय गियानपुरियाव गोदानै ड्रिम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिच सेन्टार बेखेवदों। जायफोर बिमा बिफाफोरा सानसेथोलो गाव गावनि उन्दै गथ'फोरखौ नोजोर खालामस्लाबनो हाया एबा साख्रि बाख्रिफोराव बेस्थ' जानानै थायो, बैसोर बिमा बिफाफोरा गावनि उन्दै गथ'फोरखौ गियान होनायजों लोगोसे 2 बोसोरनिफ्राय 5 बोसोरनि गथ'फोरखौ बे ड्रिम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिच सेन्टाराव सोलोंथाइ होनो हागोन। बे फरायसालियाव गासै सुबिदाखौनो फरायसाफोरानो मोनफुंनो हागोन। सुबिदाफोरनि गेजेराव दं फान लार्निं, डिफारेन्ट टाइप्स अफ को-कारिकुलार एक्टिभिटिज, एज एप्रोप्रिएट कारिकुलाम, सेन्सरि एक्सपिरियेन्स। बेनि अनगायैबो हलिस्टिक डेभेलपमेन्ट, सेफ एन्ड फ्रि लार्निं इनभाइरनमेन्ट, डेइलि उइकलि एक्टिभिटी रेकर्ड, नेचार कर्नार, लाइभ सीसीटीवी सिकिउरिटी, इमार्जेन्सि फायार सेफ्टी एज वेल मेडिकेल किट, एयार कन्डिशनिं फेसिलिटी। बेफोर सुबिदाफोरखौ गासै फरायसाफोरानो मोननो हागोन। बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8638145487 एबा 910115645998 जानबुं नाम्बाराव फन खालामनानैबो खौरां लाहरनो हागोन।